आजानाव मोनसे सोंलु दङ जे जोंनि इयुना बबेथिं बे जोंनि इयुना बबेथिं होननाय मोनसे सोंलु थानायखायनो बे हारिया रेस्टलेस हारि जाबोदों जुजिनायनि लामा लाबोदों आरो सोंनायनि एन्सारखौ नांगौ कुइसननि एन्सारफोरखौ नांगौ आरो बे एन्सारखौ नागिरैनो जों दा दिनै 2025 मायथाइसिमाव माखासे एन्सारखौ मोनफैदों जों मा जों मोनसे हारि आरो मडार्न हिस्ट्रिया मोनना सौनायनि सिगांनो जों मोनसे हारि हिसाबै दं नाथाय मडार्न हिस्ट्रिया जों माब्लानिफ्राय हारि हिसाबै दंमोन बेखौ मिथिजोबा दा जेसेबां मिथिगौ बेनिफ्राय लिरबोनाय जादों ब्रिटिशफ्रा लिरबोबाय सोरबा हिस्ट्रियानफ्रा लिरबोबाय आरो दिनै फैयै फैयै भारतनि माखासे हिस्ट'रियानफ्राबो लिरबाय आरो थांनाय समनि हिस्ट्रिया लस्ट हिस्ट्रि गासिबो जोंना जेननायनि हिस्ट्रि जोंनि फार्स्ट हिस्ट्रिखौ फरायोबा जों खुनु इन्सपाइरेसन मोना जे जोंनि राजाया बबेबा दावहायाव देरहादोंमोन नामा जोंनि हारिनि जारिमिनाव बबेबा ओरैबायदि ग्रेट एचिभमेन्ट दं नामा थ' बे हिस्ट्रिया बबेबा थाखोमाबोबाय नङाबा जों बेखौ मालाबाबो बोखांफिननोबो हालिया देट वाज आवार फार्स्ट हिस्ट्रि सिरियास थिंकिंआ जुदि जोबलाङोबा जाति दानायनि बे गेरेमसा हारि दानायनि जिखिनि प्रक्रिया एबा जों गिदिर स्ल'गान होदों बेबो खुनु दिन जानानै फैनाय नङा थ' बे मोनसे जाथियाव मोनसे जेनेरेसनाव थाथारनांगोन जाय जेखियाव थाया मानो बे जुदि सिरियास थिंकार जायोबा सिरियास थिंकिं खालामोबा बे जाथिया गिनांगौ थाया जों मोनसे हारि नाथाय जोंनाव मोनसे मोनसे गांनाय दङ आरो जोंनाव मोनसे सोंलु दङ जे जोंनि इयुना बबेथिं बे जोंनि इयुना बबेथिं होननाय मोनसे सोंलु थानायखायनो बे हारिया रेस्टलेस हारि जाबोदों जुजिनायनि लामा लाबोदों आरो सोंनायनि एन्सारखौ नांगौ कुइसननि एन्सारफोरखौ नांगौ आरो बे एन्सारखौ नागिरैनो जों दा दिनै 2025 मायथाइसिमाव माखासे एन्सारखौ मोनफैदों दिनै आरोबाव मोनसे कुइसन जे मडार्न वर्ल्डआव मडार्न हिस्ट्रिनि रचना जागासिनो दं मडार्न सिभिलाइजेसननि रचना जागासिनो दं आं दिनै मोनसे खोथा बुंगोन फैगौ समाव बर'नि आरो जारिमिना गोदानै लिरफिनजानो थांगासिनो दं आरो बेखौ सोर लिरगोन पृथिबिया लिरगोन बिश्वआ लिरगोन मुलुगा लिरगोन दा मुलुगा जे गोदान जारिमिन लिरनो थांगासिनो दं बे रचनाया बहाबा जागासिनो दं हयतोबा बहाबा बिश्वबिद्यालया जागासिनो दं पृथिबिनि इउरपआव जागासिनो दं जानो हागौ इउएसएआव जागासिनो दं जानो हागौ चाइनायाव जागासिनो दं जानो हागौ भारतनिनो बबेबा बिश्वबिद्यालयाव जागासिनो दं दा बे गोदान हिस्ट्रिया जेब्लानाखि लिरफिनजागोन हयतोबा बे 2025 मायथाइनि गेजेरावनो बा नङा 21 जौथाइनि गेजेरावनो जे बे गोदान हिस्ट्रिखौबो जों नुगोन आरो जोंनि गोजाम हिस्ट्रिया मामोन ब्रिटिशफोर लिरनानै गालांनाय हिस्ट्रिया मालाबा राजा दंमोन बबेबा रायजो दंमोन जोंखौ सेवेज होनदोंमोन सिभिलाइज नङा होनदोंमोन ट्राइबेल जाबोदोंमोन ट्राइबेल जानानै स्पेशल केटेगरियाव रिजार्भेसन मोनदों हा हु प्रटेक्शन मोनदों साख्रियाव खथा मोनदों डेट वाज आवार हिस्ट्रि आरो थांनाय समनि हिस्ट्रिया लस्ट हिस्ट्रि गासिबो जोंना जेननायनि हिस्ट्रि जोंनि फार्स्ट हिस्ट्रिखौ फरायोबा जों खुनु इन्सपाइरेसन मोना जे जोंनि राजाया बबेबा दावहायाव देरहादोंमोन नामा जोंनि हारिनि जारिमिनाव बबेबा ओरैबायदि ग्रेट एचिभमेन्ट दं नामा थ' बे हिस्ट्रिया बबेबा थाखोमाबोबाय नङाबा जों बेखौ मालाबाबो बोखांफिननोबो हालिया देट वाज आवार फार्स्ट हिस्ट्रि सानसेखालि सेरफांगुरि रामफल बिलावनो
दुलाराय बर' फरायसाफोरनि कनफारेन्स जादों जों अशोक दैमारि होननाय मानसिया मेथाइ खनोमोन डेलिगेट सेसनाव बुंबाय मा ग्ल'रियास पास्टखौ रायलायनांगौ जोंनि जारिमिननि जेननाय पार्टखौ जों रायलायनांला ग्ल'रिखौ रायलायनांगौ बिरत्वनि खोथा रायलायनांगौ देरहानायनि बाथ्रा रायलायनांगौ नाथाय नागिरोसो नागिरो जों माखौ रायलायनो मोनाखै बिरत्वनि हिस्ट्रिया गैया दैमालुनि फैबाय जेराव दैमालुनि बाथ्रा फैदों एबा दिनैहाय सिखना जोहोलावनि बाथ्रा फैदों मोनसे काल्पनिक मोनसे हिस्ट्रिनि बेसिसाव जों प्रुफ नागिरनानै मोना दा सोरनि बिरत्वनि खोथा रायलायनो नाथाय गोदान हिस्ट्रियाव जोंहा राजत्वबो दं बिरत्वबो दं गोदान जारिमिनाव जाय जारिमिनखौ 21st सेन्चुरिनि गेजेरावनो जों नुहैगोन बे जारिमिनाव नाथाय बिरत्वबो दङ देरहानायबो थागोन आरो बेनिफ्राय मा एचिभमेन्टबो थागोन आरो बे गोदान जारिमिनाव जोंनि कन्ट्रिबिउसना मा जागोन खोथाया बेसो जे गोदान जारिमिनगिरिफ्रा जेब्ला जारिमिन लिरगोन बे जारिमिननि सर्सखौ जों बेसेबां होनो हागोन जोंनिफ्राय खारन जोंनाव दाबो हिस्ट'रियान जोनोम जायाखै हिस्ट'रियानिया बर' हारिनि खोथा लिरबानो हिस्ट'रियान जाया कमप्लिट हिस्ट'रियान जानो थाखाय भारतनि हिस्ट्रिखौबो लिरनो हानाय जानांगौ आसामनि हिस्ट्रिखौबो लिरनो हानाय जानांगौ बर'जों लोगोसे गुबुन हारिनि हिस्ट्रिखौबो लिरनाय जानो हानांगौ हिस्ट्रिनि स्टुडेन्टसथ' दङ नाथाय हिस्ट'रियान गैया हिस्ट्रिनि बाथ्रा बुंग्रा मेला दं नाथाय हिस्ट्रिखौनो बिश्लेषण खालामनो हानाय मानसि गैया रिसार्च खालामनो हानाय मानसि गैया आरो जों दे जारिमिननि बाथ्रा बुंबाय थायो रावबो जारिमिनगिरि नङा हिस्ट'रियान नङा जों हिस्ट'रियान नङैफ्रासो मालायनि रिफारेन्सआव हिस्ट्रि गायबाय थादों नन हिस्ट'रियानफ्रा हिस्ट्रि गायगासिनो दङ दा जोंनि कन्ट्रिबिउसना बेसेबां थाहैगोन दा बे बेलायावबो जों दानिफ्राय एसे जुदि कनसियास जानो हाया अब्ला गोदान हिस्ट्रियावबो बबेबा नङा बबेबा जोङो डिप्राइभ जाहैबावगोन बर' जातिखौ दिनै मोनसे आदर्श हिसाबै गनायनो हमदों कार्बि आंलंआ मोनसे समाव 1950 मायथाइयावनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनदोंमोन 6 शिड्युलनि आन्दाराव आरो जों मा उदाहरन लादोंमोन कार्बिफोर बादि जानांगौ नाथाय बे कार्बिया दिनैहाय गावसोरनि 6 शिड्युलखौ उइक जाबाय नांगौ बादि बेबस्था गैया बिटिआर बादि शक्तिशाली नङा होननानै कार्बि आंलंफ्रा दा भारत सरकारनि खाथियाव बड'लेण्ड अट'नमास बा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बादिनो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौबो आपग्रेड खालामनांगौ होननानै दाबि खालामफिनदों दा एनसिएलसा खालामदों दिनै दार्जिलिंआ खालामगासिनो दं जों गरखा हिल्स काउन्सिलखौ बड'लेण्डनि सिगां मोनदोंब्लाबो बिटिआर बादि शक्तिशाली जायाखिसै बिटिआरआ बेसेबां शक्तिशाली जों मिथिगौ बेसेबां दुर्बलता जों मिथिगौ नाथाय बाहेरा जगतनि थाखाय जोङो बिसोरनि आदर्श जोङो खेला खेलियैनो गोबां संग्राम खालामनायनि गेजेरजों जि एचिभमेन्ट मोनबोदों जोंनि एचिभमेन्टफ्रा दिनैहाय मालायनि इन्सपिरेसन जानो हमदों डाउन ट्रेडन जातिफोरनि थाखाय दिनै भारतबर्षआव फिसा फिसा जातिया जुदि गावसिनि थांनानै थानायनि थाखाय आन्दलन खालामोबा बर' आन्दलननि उदाहरन लायो बेयो जोंनि एचिभमेन्ट नंगौना नङा बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट गुबुन हारिया जोंनि उदाहरन लादों मडेल एबा एग्जाम्पल हिसाबै दा बेनिखायनो जों आदर्शआनो जानो हानांगौआनो जाहैबाय इंराजियाव मोनसे वार्ड दं प्रट' नेशनेलिज्म जायनि जातीयताबादखौ मालाया आदर्श हिसाबै गनायो जायनि जातीयताबादनि आन्दलना मालाय हारिनावबो जातीयताबादि सेन्टिमेन्टखौ जगायनो हायो That's called proto-nationalism. दा जों इसेबां एचिभमेन्ट जाबायबा जोंनि बे मान क्वालिटि स्टेन्डार्डखौ हमथानानै बिदिनो
मेनटेन खालामलांनांगौनिबो जोंहा मोनसे दायित्व थाबाय एडभान्स जानो रोंनाय क्वालिटि थानाय गोरों जाथिया फार्स्टनि जेसेबां कनफ्लिक्ट बे कनफ्लिक्टनिफ्राय पजिटिभ साइडखौसो नाजावनानै आवगायलाङो कनफ्लिक्टनि दुखु दाहाखौ गान गायबाय थानानै दुखु खालामबाय थाया सासे फिसालाया जुदि बिफा थैनायनि दुखुआव सानफ्रामबो गाबोबा बे फिसालायाथ' गावनि नाय संसारबो थानाय नङा न'बो लुनो हानाय नङा थांनाय समा थांनाय सम मानो नोंनो गाज्रि दिगखौ नायदों मोनसे समाव बिएलटि एनडिएफबि बुलायदोंमोन बिनि सिगां सोर बुलायामोन पिटिसि एफसो बुलायदोंमोन बिनि सिगां सोर बुलायामोन पिटिसि कंग्रेस बुलायदोंमोन बे बुलायनायावथ' बर'फ्रानो गुबुनाथ' बुलायाखै नङा होमबा नाथाय पिटिसि कंग्रेसनि कनफ्लिक्टआव जों जातीयताबाद सोलोंबाय कंग्रेसआ जोंनि जातीयताबादी सेन्टिमेन्ट गैया पिटिसिआ जोंनि जातीयताबादी सेन्टिमेन्ट दङ एबसु पिटिसिनि बुलायनायाव मोनसे आदर्शनि संघात जाबाय पिटिसिआ 20 बोसोर सासन खालामनानै आन्दोलन खालामाखिसै एबसुआ बिनि हेंथायै गसंनानै मोनसे जागरण लाबोबाय जांख्रिथाय होयै आन्दोलन जाबाय बे मोनसे पजिटिभ एंगेल जोंनि मोनफ्रोमबो कनफ्लिक्टनि आरो जों दा बिएलटि एनडिएफबिनि माबा मोनसे कनफ्लिक्टनि हिस्ट्रिखौ रायलायनांगौबा बेवहायबो सानथ्र'हायै पजिटिभ एंगेल नुगोन किन्तु दिनै माखासे जेनेरेसन दं जायफ्रानाखि थांखांनाय समनि गारायखौ खुदलाब खुदलाब मानसिफोरनि गोसोआव दुखु दाहा सोसनफिननायनि मोनसे लामा लाबाय थायो आरो बिसोरो सिगांथिं थांनो लुबैयाखै नाथाय गोरों जाथिया कनसियास जाथिया मोनफ्रोमबो कनफ्लिक्टनि नेगेटिभ पइन्टफोरखौ दानख'ना गारहरनानै पजिटिभ पइन्टखौ बोखांबोनानै आवगायलाङो जोंबो दा जुदि गेरेमसा आरि दानांगौबा बे पजिटिभ पइन्टफोरखौसो बख' बख' जों आवगायाव सिगां लांनायनि लामायाव जोंनो बबे बबेया मदद होगोन बे बिथिंखौ जोङो खनखांनानै लांनो रोंनांगोन जुगानि परिबर्तन जादों भारतआ परिबर्तन जादों संबिधाना परिबर्तन जादों आंथ' सानो फैगौ समाव जोंनि गासैबो सिमाङा जाफुंजोबनोबो हागौ बेवहाय बहुद खोथा थाबाय फैगौ समाव बेसे गोबाव नांगौ आं बेखौ बुंनो रोंला नाथाय दिनै जोङो गबिन्द बसुमतारीनिया पाब्लिक स्पिचआव 10टा खोथा बुंदों जिबादि बेजों पार्सनेलि रायलायोबा बिनि एक्सपिरियेन्सआ मा हाग्रामाजों आं जुदि 1 घन्टा रायलायोबा बिनि पार्सनेल एक्सपिरियेन्सआ मा बिसोरनि एक्सपिरियेन्सआबो बुंगोन मा बे जुगाव हाथियारजों नांनायनि जुग गैलिया माला हाथियार लायो मानसियालाय जेब्ला नोंखौ एक्सप्लइट खालामो बे एक्सप्लइट खालामबानो हाथियार लाया नों डिप्राइभ जाब्लानो हाथियार लाया नाथाय नोंनाव जेब्ला फिलिं फैबाय जे ओरैबायदि मोनसे कनस्पिरेसि सोलिदों खालि एक्सप्लइटेसनल' नङा गादबनानै जानायल' नङा धंस' खालामथारनो मोनसे पलिसि लादों होननाय मोनसे जिनिसखौ जेब्ला सानो होमबासो बबेबा हारिया हाथियार लायो बे हाथियार लानायावबो मोनसे रेसनेल दङ जुक्ति जुक्तता दङ नाथाय जों दा मुक्ति मोनबाय पृथिबीनि कुनु जाथि गैया जोंखौ गादबनानै जानो हानाय दा खारन प्रशासननि दिगाव जोङो दिनैहाय प्रशासनिक अफिसार सानथ्र'हाय ओंखारनो हमो आरो जोङो ओरैबायदि स्ट्रं जादों जोंखौनो आदर्श लानो खिन्थु बिनि गेजेरावबो चेलेन्जआ जोबाखै दानिया ब्रेननि चेलेन्ज जासिगोन मेलेमनि चेलेन्ज जासिगोन पलिसिनि चेलेन्ज जासिगोन सिभिलाइजेसननि हिस्ट्रिया गोदानै लिरजागासिनो दं दा सिभिलाइजेसननि वार दा गोदानै जानो हमदों दा जोंनि बे सिभिलाइजेसननि जे मोनसे कनफ्लिक्ट बा वार जोंनि सिभिलाइजेसनखौ नों बोरै गाबथानो जोंनि सिभिलाइजेसनखौ बोरै हमथानो फैगौ जुगा धोरोमनि नामावनो होन संस्कृतिनि नामावनो होन पलिटिक्सनि नामावनो होन जि वार जाबाय थादों दिस इज अ वार अफ सिभिलाइजेसन निउ डेफिनेसन अफ द सिभिलाइजेसन बे डेफिनेसनफोरखौ जोङो गावनिखौबो थिक खालामलांनो हायाबा जों बबावबा गोमाहैनो हायो दा बेनिखायनो
आङो गोबां बाथ्रा बुंनो लुबैया जे माने बड'फानि बाथ्रा बुंदों बड'फाया मा बेखौल' बुंना आं फोजोबसिगोन बड'फाया फिजिक्स लानानै एमएससी पास खालामनाय मानसि शक्ति आश्रम हायार सेकेन्डारियाव मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन पास जानानै बै समनि बर'फोरनि थाखाय सासे ब्रिलियेन्ट स्टुडेन्ट बियो हयथ' दिनैनि दिनाव बेबो स्टेन्ड खालामगौमोन दिनैनि दिनाव सुजुग मोननायमोनबा थांबाय कटन कलेज फरायबाय इउनिभार्सिटि फरायबाय आरो मा इन्टारभिउ होबाय इनकाम टेक्स इन्सपेक्टर मोनबाय सानसेखालि बिनि बसआ बुंबाय बे जेला एबसुनि प्रेसिडेन्ट जायो साख्रि गारनो ओंखारो उपेन मानो साख्रि गारनो ओंखारखो नोंलाय बे आसामनि नङा मानसिया नर्थ इस्टनि बबेबा हाजोनि नोंथ' जिबनाव ओरैबायदि प्रमसन जायै जायै कमिशनार जाहैसिगौमोन कमिशनारसिम थाङो नोङो मानो एफा मोजां साख्रिखौ गारनो ओंखारदों बे मा बुंदों मा साख्रिजोंथ' आं गावनि जिबनल'सो दागोन नाथाय आंनि हारिनो आंखौ नांगौ जादों दा आं गावनो गाव सानदों हारिनि थाखाय मावनो ओंखारनांगौ दा जाय मानसिया जिबनाव अपरचुनिटियानो सानथ्र'हायै दंमोन सारिगिदिं उन सिगां अपरचुनिटि जेरैखि थाङा लामा दं आइएएस अफिसार एसिएस अफिसार जिखिनि जानो हायो साइन्टिस्टबो जाहैनो हायो गासिबो गारजोबनानै मोनसे सिंगल पइन्ट एजेन्डायाव फैबाय मा बर'फोरनि मुक्तिनि बाथ्रा आरो बेखौ होनो ग्रेट लिडार बेखौ होनो ग्रेट स्ट्रागल बेखौ होनो सेक्रिफाइस जोंनि जाथियाव आथिखाल थांनानै थानाय मानसियाबो आलो गोजोन रायजो जाबाय थानाय मानसियाबो हारिनि थाखाय एथ' बोसोर सेक्रिफाइस खालामबाय लांलायग्रा मानसिनि संख्या मेलासो सेक्रिफाइसखौ ओरैबायदि लुज बाहायो ओरैबायदि लुज मिनिङाव बाहायो अथच बे मानसिया 10 बोसोर आन्दलन खालामनायनि उनाव साख्रिबो मोनबाय न' बांबो लुबाय बिसि फिसा लानानै रायजोबो जाबाय आरो बबेबा पइन्टआव फैयोबा बियो बुङो मा आं 10 बोसोर सेक्रिफाइस खालामदों रियेल सेक्रिफाइसआ सोर खालामदों मिथिगौ ना जायफ्रा गासिबो अपरचुनिटि थासेयाव बेखौ जलदब गारजोबनानै जिबनखौ जातिनि थाखाय उत्सर्गा खालामदों बे मानसिफोरासो रियेल सेक्रिफाइस खालामदों आरो बेनि गेजेराव जायफोर मुंख्लंफोर थैलांबाय बिसोर रियेलि सेक्रिफाइस खालामदों बड'फाया दिनै थैनानै थांबाय रियेल सेक्रिफाइसआ बेनो ग्रेट सेक्रिफाइसआ बेनो खालामलांदों सेक्रिफाइसनि वार्डसफोरखौबो जों गावजों गावनो लुज मिनिङाव बाहायलायनानै सुबिदा आदाय खालामलायनायनि मोनसे बाहाना हिसाबै बाहायोबा सेक्रिफाइसनि अर्थआबो गुबुंले जालांगोन गासिबो एथ' लुज नङा बेयो नाथाय खस्थ' मोननाय गोबां गोजाम दैदेनगिरिफोर दङ दिनै मोनसे दिन लानानै बाहाय फैदों बहुद मानसि दङ मावथिफोर दङ बेवहाय हयथ' गोबां खोथा रायलायनोबो गोब्राब जागोन खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला वाइसआव मोनसे अन्तरंग आलाप जुदि गोजाम मावथिफोरजों खालामनायनि हाबाफारि लालाङोबा गोबां मोनसे चेन्ज फैनो हागौ जोंनाव दा बयनिफ्रायबो आंनि गोसोआव दिनै गिनाय फैखांनाया मा आं दिनै मन्थ्रि जादों प्रमदा चिफ जादों गाबोन थानाय नङा जों गावनि लामायाव थांफिनगोन गावनि जायगायाव थागोन खिन्थु दिनै मा जाबाय थादों सिरियास थिंकिंनि जायगायासो खमायलांदों थारमाने मानसिफ्रा सिरियासनेस गैयै जालांदों रंजा बाजा गाजा गोमजा लाक्जारि अफ द लाइफ बेफ्राव मा जादों जोंहा पावार दं ओरै मोननांगौ माबा मोनसे होसोदों बयनोबो नांगौ माबा मोनसे बे होसोनायनि जात्रायाव लामायाव जोंना बबेबा सिरियास थिंकिंफ्रा गोमालांगासिनो दं खुनु इस्युखौ जों सिरियास नङा दा जाथियाव बे थिंकिं कालसारखौ लाबोफिननांगौआबो बिराद गोनांथि जादों आं गोबां बाथ्रा बुंला बिराद गिदिर चेलेन्ज जाथियाव जुदि सिरियास थिंकारफोरनि अनजिमाया गैया जालाङो